Ya ya. Guwahati Airport. Darah film guys. Video film. Ang di video film. Wah guys. Angre. Kamakya kira dong baik kamakya kira. लोगोफोर ओरैबायदि ट्राफिक जादोंना गारि नायनोबा नोंथांमोना ओरैबायदि वाव वाव ओरैबायदि ट्राफिक जायो बेयाव अयथासारखा लोगोफोर एडभान्स फैबाय दै फार्स्ट टाइम वाव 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 बिउटिफुल बेयाव गाखोनायनि जोङो माबा खारग्रा क्लिक खारग्रा गिलुं गिलुं दारलै नै गाखोनायनि सौगोलैगोन नामाब्रा बरिया वाव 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 फैबाय Wow, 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 beautiful, beautiful car. Wow. Biराद गोजौ फैबायलै जों Wow, wow. Nomor berapa? Bro. Nomor berapa?